सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय सोरनाबा गय सावजाबाय ओमफ्राय सोरनाबा न' उन्दुग्रायानो सावजाबाय सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय मा गामि बियो जों दा थानाया सावनाया नर्थ लंकापारा ओरै उदालगुरि 9 नं लंकापारा 2 नं लंकापारा ओमफ्रायो गरसिंपारा दङ जों गामि दरब्रैया सावथालजों बेंजाजोबनायखा आरोना ओमफ्राय दाख्लैहायबो जाजेननायाव सावथालफोरजों मोगा मोगि बर'फोरा गावलायलायनाय जादों बर'फोरनावथ' हाथियार गैयाना बाथुलजों बर'फोरा बाथुल लाबाय आरो बिसोरा सावथालफोरा आदिबासिफोरा माबा लादों आरो थिरजों ओमफ्राय खाथिजों खाथिनो गावलायलायनाय जादों आरो ओरै गावबा ओरै बिङो ओरै गावबा ओरै बिङो ओमफ्राय न'आबो बिसोरो ओरैनि ज' जानानै ओरै साहा खनानिया सावफैजोबदों जाहैदों ओमफ्राय ओरै होसो हरबा ओरैजाय साहा बागानाव बिङो जोंनाथ' ओरै ज' बेंजोबनाय ना सावथालफोरा दा बिदियावनो लानानै खारस्लाबोनो हायासै जि जोम गाननाय जोमनाय बुहुद खस्थ' मोनबाय हरनै हरथाम गोजोन उन्दै उनला लानानै लोमजासावजोब्बाय गगा मोननाय लोमजानाय जाजोब्बाय ओंखायनो दा न'आव थांनो हानाय बायदि सरकारा एसे एक्सन लायोबा जों मोजां मोनगौमोन आरो सरकारा मोनसे बेबस्था खालामदों बिथांमोना सिकिउरिटि पुलिस फाथायहरदों CRPF फाथायहरदों बेनिफ्राय नोंसोरखौ बेहाय लांफिननायनि बेबस्था खालामदों जोङोथ' पुलिसनि जोंनो बेयाव मोनसे केम्प नांगोन थाना बायदि नांगोन ओमफ्राय डिउटि नेनांगोन जों होनबा जोङो थांनानै थाहैफिननो हागोन आरोना ओमफ्राय जोंथ' दा मावनानै जानो थाखाय आखायाव फैया नालाय जेबो मावनानै जानो हानाय नङा नालाय सरकारा एसे एनै रेसनखौ जोंनो हरनांगोन जेन'बा ओरै सावजानायफोरनो न' बां लुनो थाखाय गाननाय जोमनाय सावजानायफोरनो गाननो थाखाय जि जानो थाखाय आदार जोंनो हरनांगोन आरोना सरकारा जों बेखौ लुगैदों जोंबो बेसे न' गारनानै बेबायदि थानो हानो जोंनो थांनानै थाहैनो हानाय बायदि जोंनोबो माबा नांगौ आरो जोंनोबो थांनानै थाहैनो हानाय बायदि नांगौ सरकारा दा जि सरकारा आखायाव लायो मोजांखौनो लानांगोन जोंबो मोजां बेबस्था लानांगोन औ जों बेखौनो लुगैदों आरो जाहाथे जोंनि न'खराव जोंबो आलो गोजोनै बिसि फिसा लानानै संसार जानो हायो जोंहाबो उन्दै उनला फरायनाय दङ मेट्रिक एगजाम होनांगौ PO फाइनाल होनांगौ उन्दै गथ'फोर फरायफुनाय दङ आरो